Ada. Rishmi nang fैदों? Ang swaina hala ada. Ang जाया लोङा थैलांगोन. आफाया आंखौ आमायमोन नावसो दोनहरबाय. I love you, Ada. I love you. I love you, Rishmi. I love you. Rishmi! नोंहा इसिबां गोहो? फै Rishmi. Bidinta. Rishmi. नोंनि साननाया माब्लाबाबो जाफुङा बिदिन्था. Rishmi. La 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 la, oh, la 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 la. Dumur gaya mizingni lamaja, mezang manbaya, merojeka, kamsi jiwa. से फगेले नानै नेवसि लांबाय नों आंखौ नेवसि लांबाय नों आंखौ गुमुर गैयै मिजिंनि लामाजों मोजां मोनबाय आं नों रजेखौ Ada. Ma. Ang adani दुखु आरो नखरनि बेले-बेजेनि थाखायनो गोसोखौ उसुखुथु मोनथारबाय। आरो लोगोसे नोंखौबो लोगो हमनो हाया जालांबाय। बिनि थाखाय दा गाज्रि मोनसे आदा। गाज्रि मोना।
आंबो बे दिन्थानि थाखायनो जोबोर उसुखुथु जानानै दंमोन। बेखौ बख'नो हानायनि राहा खालामनो हानानैसो आंबो गोसोखौ गोजोननाय मोनबाय। औ आंबो दासो एसे गोजोननाय मोनबाय। बे दिन्थाया मोजां मोननायनि थाखायनो थानायाव थांनांबाय नङा होमबा रजे? नंगौ आदा। मिथिगौना रजे, बे दिन्थानि मोजां मोनलायनायाव एसेबां गिदिर हेंथा सोमजिगोन होननानै आं सिमाङावबो सानाखैमोन। आंबो सानाखैमोन आदा। आं जोबोद गिखांनायसो मोनबाय। गिखांनाय? नों जिंगा दासै रजे, जोंनि मोजां मोनलायनायाव बेबायदि हेंथा सोमजिनाय नङा आरो आंबो नोंखौ गोदाव सोराव खालामा। नंगौना आदा? औ सना, जोंनि आइ आफाया जोबोर मोजां, बिसोर नोंखौ जोबोर अनगोन। नंगौ रजे, आं आइ आफानि सिगाङाव नोंनि बाथ्राखौनो बुंबाय थायो। जाबाय दे आदा, थुदो थांदिनि। थुदो, गोबावबो जाबाय। रैसुमाया नै मा माय? नोंहाथ' बैसोआ जायाखै नङा जाबाय, आरो नोमा नोम्फायाबो बुंहरखाबाय। दा जोङो नोंनि थाखाय सासे मोजां मानसि नायनानै दोनदों। फैगौ रबिबार खालि नोंखौ नायनो फैगोन। नों थियारिल' जानानै थादो। हा गावनाव मोजां सोंखायाब्ला उनाव आलासिफोरखौ लेंहरनानै बे माथो सोंबावनांगौ जाखोनो, बिमा बिफायानो बुंहरखाबायब्ला। नाथाय मोजां मोननाय सेंग्राया थानानिफ्राय आरो नों बुंखांबावदोंसो। दे बिदिब्ला जेबो बुंथारला आं। बिनि बाथ्रा जेबो दारायखांथारसै। नै आदा खाख्रेब साहाया। फाग्लि, एफा बारदावजासे गाबज्रि फैयो नामा? सोरनि बेलाय? नोंनि आरो लोंदो। ए, हा साहाखौलाय माजों फुदुङाब्रा सना? माजों फुदुंनो, अरजों फुदुंदों आरो। नङालै सना, साहायाव संख्रि होदोंना सिनि होदों बेखौसो सोंदों आं। सिनि होना फुदुंदों आरो। जोबोद गोदै आमथा आमथा जाथारदोंलै। आच्छा, बेफोर जिखि जादोला मोनसे बाथ्रा जाबायना? मा बाथ्रासो बेलाय? बाथ्रा जाहैबाय माथो, गाबोन जोंहा माहाजोननि बियानै रैसुमैखौ सोरबा नायनो फैगोननो। नोंगौथ' आरो, हा माथो जाखो? माथो जाखोसो होनदों। गुबुनफ्रा मालाय जरा जरा जाजोबथारसिगोन, जोंहालाय मालाथो जाबावनांगौ जाखो? थै आं लाजिहाय मा? नङालै जाम्बि, लाजिनायजों दानि जुगाव जालिया। ओइ राखेब! राखेब, मोसौआ माब्ला खायनो नोंलाय? खाहैनोसै आदै। खाहैदो। आफाया आदा फुंखानिसिम खनसे थांनानै खबरखौनो लाहैजागौमोन खोमा। दाखालि उकिल साराबो थि खबरखौनो हराखैमोन। हा बेलाय बबाव थांनो? फिसा सासेखौ थानायाव पुलिसा लांना ना बुदों ना जोदों बिनि जेबो उदिस गैया। अमा बुन्दा बायदि न' सिङाव दलर जिरायना थानानै होबा दानाय होआबा थानाय। होद, नङाब्ला थानायाव थांना फिसाखौ बख'ना लाया मानो? न' सिङाव थानानै खर' गाज्रि बायदि गोब्राबबाय दाथा, बोरमा बायदि लेब लेबनो। आदा फुंखा, खबरा मा जाखो आदा? उकिला मा बुंहरखो? नोंसोर जेबो जिंगा दासिसै, उकिला गासिखौबो आखायाव लाजोब्बाय। बिदिन्थाया समबार खालि गबोसिगोन। हामथारबाय दे आदै, नोंनो जोंनि खैफोदनि बासायगिरि। जिरायफैदो आदा। थुदो, सिङाव जिरायहैदो थु। नांला मादै, आंहा कलेजावबो एसे खामानि दं, आं थांनोसै। थादो रजे। आलासिफोरा बाथ्राखौथ' मिथिजोबखानाय नङा होमब्ला? आं गथ'खौ न'आव दोननो हायैनि बिमानि न'आवसो दोनफैनाय जादों। औ, बाथ्राखौथ' आदाया गासिबखौबो खिन्थाजोबखादों। गथ'आथ' जेबो नंथारा, दै बायदिथार, माइ गाब गरसेनिबो जिनिरानो गैया। दे बिदिब्ला आलासिफ्रा जिरायथ', आं सिङाव थांनि। दा होनब्ला जोंहा गथ'आ कन्ट्राक्टर ना मा होनदोंमोनलाय? औ, गथ'आथ' बिदिसो कन्ट्रेक्टर मावो। बुंनो थाङोब्ला फंबायनि खाफाला मोजाङानो, बेनिखायनोथ' एफाबां मोजां बिजामादै मोनदों। दे होनदों आनै, साहा हैनोसै माबार, आलासिफोर फैनाया बावबायानो। फैद' माबार, फैद'। बे बाबुआ सोरमोनलाय? बियो आंनिनो फिसाला, दिल्लीयाव फरायो बियो, मैयासो सफैदों। गोजोन्थों। गथ'आ बेनोमोन जोंनिया।
दे साहाखौ लोंलायदो बाथ्राया होमब्लालाय बेबायदिनो जाथोंसै नङा होमबा गुमै दे होनब्ला फैगौ समबारैनो खालारा थि जाथोंसै दे जागोन दे दा फंबायासो मा बुङो दे बियो बुंनाय बायदिनो जाथोंसै दे होनब्ला सिखारलायदिनि औ बाथ्रायाथ' जेसेनो बुङो एसेनो लावो जागोन दे गोजोन्थों खुलुमबाय। बाथ्राया होनब्ला बिदिनो जाथोंसै बियाय दे बियाय दे
नैबे सोरनि मुं जाखो मोनलायबाय ए बियो बै सिमोन सापरि कलेजनि प्रिन्सिपालनि मुं गुमै अ आच्छा नों नैबे रन्जित बसुमतारी बिथांनि मुंखौ लिरनायसै हरनाय साहाखौ लोंखांबाय नामा आदामोना औ नै आनि नाब्ले बे कार्डफोरखौ लांफैनायसाय नैबे रतना सोरमोनलाय बे खुन्दुं दखाननि रतनखौनो सिनायला नोंहा अ बावदोंसो नाब्ले मा नै नोंहाथ' गलांनाय समा जाबायमोनहाय दे हाबानि उनाव हगार हरनोसै हाबाखौ जालांदो जागोन आनै ए गलांसिगोन नामा नाब्लेया औ आदा गलांनाय समा जाबायमोन बेहा दे आच्छा फैनाय हाबानि खरसफोरखौ लाबोखाजोब्बायमोन ना लाबोजोब्बायमोन गुमै खालि बान्दा कफिल' लाबोनो दंबावोमोन दा राखेबखौ थिनहरनोसै आं गुमै लानानै फैथोंसै बियो आच्छा मोजां आरे दिजेन राखोना दै आदै नों बेयाव नों लेंहरब्लानोथ' आं थांगौमोन ना आंहा नोंजों फंसे बाथ्रा दंमोन आं नोंजों हारसिङै रायलायनो हागोन ना बिदिब्ला जिरायफैदो नांलायला दे फैगौ समबारखालि नोंनानाव रैसुमिखौ सासे सेंग्राजों लेखाबालि बाथौ मन्दिराव हाबा होनायनि खालार थि खालामदों मा रैसुमिनि हाबा औ आं दा नोंखौ हाबायाव नुजाहैनो थाखाय खावलायबाय आरो मा आदै बाथ्राया माने बै दिनखालिनि बिदिन्थियाबो थारनिफ्राय गगोन बियो फैनानै हाबायाव बेले बेजे खालामगारनो हागौ बिनिखायनो नों अननानै एसे नोजोर होनांगोन आदै अ जागोन आदै राखोना जेब्लाबो राजि आं थासान्दियाव नों आदैया जेबो जिंगा दासि दे बिदिब्ला आं थांनोसै नों बाथ्राखौल' दा बावसै दे जागोन दे रैसुमैनि हाबा नायगोन आं माबायदि हाबा खालामो रा मा जाखो मा दं गारियावलाय ओंखार मा सानदों नोंलाय बे गारिया राखोनिसो माथो सानदों नोंलाय साला नै रजे आइ जादोंना जायाखै माबार फैदो रथ' आयै जाबाय आफाया न'आवनो थाथ'दो जागोन दे आइ हाबायालाय बबावथो थांनो न'आव फिसिजानाय अमा बुन्दायालाय इन्सपेक्टर नैबे बिदिन्थाखौ दिहुननायनि बेल अर्डार दा नोंथाङा बेखौ हगार हरदो हाबिलदार मा सार बिदिन्थाखौ हगार हरदो थेंक इउ फुंखा सयालां थेंक इउ सार जागोन
थेंक इउ सार जागोन दे आस्सा नोंसोर थाथ'दो आंहा गुबुन मोनसे केस दं थांनोसै आं जागोन सार आयै आयै फिसा नों मोजाङै दंना फिसा साबायखर फिसा जागोन बेथ' आंनि मावनो गोनांखा बिदिन्था दिनै लेखाबालि मन्दिराव रसिमुखौ सासे सेंग्राजों हाबा होगोन मा जों बेयाव जेरैखि जाया सहैनांसिगोन फैदों माबार जों थांग्रो दिनै मादैमोना दा उनाव लासैनो फैथोंसै सफैबाय दा ब्रह्म नोंथां दे आं एसे जेरै दे जाबोबाय आसा नोंथांमोना एसे जिरायथ' आं सिङाव थांनि जागोन दे खुलुमबाय खुलुमबाय आदैया एसे मोजाङै नायदो जागोन आदै आं मोन्नाबो जिरायहैनोसै नों दसे जिरायथ' दे दे जागोन दे
बिदिन्था ओइ नोंसोर बेयाव मानो फैदों हा बेयाव मानो फैदों ओंखारलां रथराखोन नों जोंखौ दिन्था होबथा आउट रथराखोन बैनाया एसे आलासिफोरजों रायलायहैनाय जागोन गुमै रथ' बिदिन्था बे हाबाया जेब्लाबो जानो हाया बे हाबाया माब्लाबाबो जानो हाया रथ' बिदिन्था आगानसेबो दाहर नङाब्ला नों मन्त्रखौ आवरायबाय था देउरि जेबो जायाखै नुबाय राखोना दै आं बुंखादोंमोन नङाना बियो फैनानै माबा मोनसे बेले बेजे खालामगोन होननानै बेखौ ओरैनो दाहरगारथारा दै नोंनि साननाया गोरोन्थि आदै दिनै आं बिदिन्थाखौ नङा नोंनि नोंसाजो रैसुमैखौसो आं ओरैनो हगारा रैसुमै मा औ आदै रैसुमैया बिदिन्थाजों मोजां मोनलायो आरो आंबो रैसुमैखौ नोंसोर मिन्थिया जासे सिरि सिरि मोजां मोनोमोन बिनिखायनोथ' आं बिदिन्थाजों सुथुर नाथाय दा ना बिदिन्था मोनगोन ना आं मोनगोन जों सानैनि गेजेराव रावबो मोना अब्ला सोरबा थामथि सुबुङा बोरै मोननो हाथावगौ नोंहा राखोन नों बिदि दा खालाम प्लिज औ राखोन नों बिब्दि खालामब्ला जोबोर गोरोन्थि खालामनाय जागोन नों फोथाय खेबस' दा खालाम राखोना दै फोथाय खेबस' राखोन बिदिन्था फिसा मा जाखो नों फिसा आयै सोर जावसो मा जाखो मा जाखो नों जावसो मा जाखो मा जाखो नों फिसा फिसा मा जाखो नों फिसा फिसा हेल' पुलिस स्टेसन आगै बाजै दाना मा जाबावनांगौ बाजै दाना मा जाबावनांगौ जाखो ओइ रहेन बिमा डाक्टरनाव लांदिनि मामार जावैसो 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 लां बेखौ बुथारै सार बुथारै सार बेखौ नों मा सानदों राखोन आंखौ जेब्लाबो नोंनि गाज्रि खामानियाव हेफाजाब होबाय थागोन होनना सानदों नामा आंहाबो आंनि बाथ्रा दं थु
आंखौ निमाहा होदो आइ रैसुमै आरो बिदिन्था। फिसा आदा आं नोंसोरनि मोजां मोनलायनायाव हेंथा होफ्लांदोंमोन। नंगौ नोंसोरनि मोजां मोनलायनाया सैथोमार। बिदिन्था दिनैनिफ्राय आं नोंनो आइ रैसुमैखौ गथायबाय। फुंखा आदै मा मादै? खाथियाव फैनाय। नोंसोरबो मालाय बेसेथो सिरि सिरि मोजां मोनलायबाय थाबावनो। दिनैनिफ्राय नोंसोरबो सानैजों सासे जादो। आयै मादै